हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। आसामाव बांनायनिफ्राय बांदों संग्रा गेसनि बेसेन। दिनै आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय जादों संग्रा गेसनि बेसेननि फारिलाइ आरो बे फारिलाइनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन आसामनि बबे जिल्लायाव बेसेबां जादों संग्रा गेसनि बेसेना। मानोना रायजोआ मोनसेयानोब्लाबो गेसनि बेसेना गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन बेसेन जानाय नुनो मोन्दों। न'आव बाहायग्रा आरो फालांगियारि गेस गासैबो बांदों। बेनि सोमोन्दै आबुं खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। न'आव बाहायग्रा गेस थामहिनबा फालांगियारि गेस मोननैनिबो बेसेना जिल्ला लायै जिल्ला गुबुन गुबुन। बेनिनो दिनैनि फारिलाइयाव फोरमायनाय गेसनि बेसेन बायदि नायोब्ला काछाराव 1033.5, डिमा हासाओआव 1052, हाइलाकान्दियाव 1043, करिमगन्जआव 1034.5, बाक्सायाव 965.5, बरपेटायाव 942, बिश्वनाथआव 965.5, बिदिनो बङाइगावआव 933.5, बेबायदिनो चराइदेवआव 915.5, चिराङाव 933.5, दरंआव 957, धेमाजियाव 965.5, धुबुरियाव 942, डिब्रुगड़आव 898.5, गवालपारायाव 933.5, गलाघाटआव 916, हजायाव 972। दिनैनि गेसनि गोदान बेसेन फारिलाइ बायदियै जरहाटआव 915.5, कामरुपआव 855.5, कामरुप मेट्र' 948.5, कार्बि आंलंआव 922, क'क्राझाराव 933.5, लखिमपुराव 965.5, माजुलियाव 916, मरिगावआव 959.5, नगावआव 972, नलबारियाव 957.5, दक्षिण सालमारायाव 950.5, शिबसागराव 907, सनितपुराव 965.5, बेबायदिनो तिनसुकियाव 898.5, उदालगुरियाव 965.5, पश्चिम कार्बि आंलंआव 970। फारसेथिंजाय आसामाव दिनै फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 264 रां बांनाय नुनो मोननाय जादों। बेबायदि बांबाय थायोब्ला हटेल रेस्टुरेन्टफ्राव जाग्रा मुवानि बेसेना बांनायनि थाखाय आसा खालामनाय जादों। बेबायदिनो दिल्लीयाव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना जाहैदों 2000 रां। नभेम्बर दाननि गिबि सानावनो बेबायदि बेसेन बांनाय नुनो मोननाय जादों।